खुलुमबाय बयनिसिमबो बे समाव आं खोब गोजोननाय मोन्दों जोंहा बिथां बावखुंग्रि समस्तिनि इयुथखौ जाय दैदेनबोनाय बिथां राजा बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव साननि सिगां बिथाङा जुगदान जाहैदोंमोन गावनि टीमखौ लानानै। दा बिथाङा इउपिपिएल दोलोनि माखासे नीति आरो आदर्शखौ मोजां मोनैनि बिपिएफ दोलोनि नीति आरो आदर्शआनो मोजां आरो बिपिएफ दोलोआनो इयुननि समाव बिटिसिआव जौगासारनाय खामानिखौ मावलांनो हागोन आरो बिपिएफ दोलोनि गेजेरजोंल' बिटिसिआव जौगासारनायखौ लाबोनो हागोन मिजिं आरो थांखिखौ बिथाङा नुहुरफिननानै आरो गावखौनो एनालाइज खालामनानै बिथाङा दिनै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव फैफिनबाय। थाखाय दिनै जोंनि पार्टियावनो फैफिनदों। दिनै बुंनो हायो जे जोंनि क'क्राझाराव इउपिपिएल हिसाबै जेबो गैखाया, जेबो खामानि गैया बिस्रा। थांनाय बिटिसि इलेक्सनावबो क'क्राझाराव देरहाखायाखै आरो एमपि इलेक्सनावबो क'क्राझाराव देरहाखायाखै बिथांमोनहा। दा इउपिपिएल हिसाबै जोंनाव जेबो गैया। दा बिथांमोना बेखौ मिथिनानै जोंनि बिपिएफनि गोहोखौ दिनै धंस' खालामनायनि थाखाय बिराद षड़यन्त्र खालामगासिनो दं। इयुथ केम्प गिदिंबाय थायो बिथांमोनहा, जोंनि इयुथ्सफोरखौ फन हरबाय थायो। दा बिदिनो धंस' खालामनाय षड़यन्त्रखौ दिनै खालामबाय थादों आरो मालाय। दा बेवहाय जोंनि वार्कारफ्रा गासिबो थिगैनो दंजोबो। बिथांमोनखौ रावबो लांनो हाया, बिपिएफ दोलोखौ धंस' खालामनो हाया आरो बिसेसकै काम्पा हिसाबै दिनै क'क्राझाराव जेबो मावनो हानाय दिनै बे गोहो गैया। बे चिरांनि मानसि, बे क'क्राझाराव सोर बिपिएफ सोर इउपिपिएल खालामो बिनि जेबो हिसाब निकास गैया, बेनाव जेबो बिटि गैया। काम्पाया गावनि जायगायावनो बिटि गैया आरो क'क्राझाराव मा खालामनो बेलाय। दा बिथांमोना जोंनि मानसिफोरखौ थाखा फैसा लब देखायनानै लांनो नागिरो, जोंनि आइजोफोरखौ लब खालामो, जोंनि इयुथ्सफोरखौ लब खालामो, जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ बायदिसिना हागोन भिजन डकुमेन्ट बानाय इउपिपिएलनि मानसिफ्रा लब खालामनानै देखायगासिनो दं आरो मालाय। नाथाय बे दिनै जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि वार्कारफ्रा रावबो बुजिया, रावबो इउपिपिएलआव दिनै थाङा। फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 25टानि बांसिन मोननानै दिनै सरकार दागोन बेखौ रोखा बुंनो हानाय जाबाय। आरो जोङो दा इयुथ हिसाबै जोङो हाग्रामा सारखौ बुंबाय थादों, सरकार फैनाय लोगो लोगो बोसोरफ्रोमबो 100 कौटि थाखा इयुथ्सफोरनि थाखाय बाजेट खालामनानै बिथांमोननि सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ। आरो अलरेडि बेखौ दिनै आजावनानै लानाय जाबाय जोंनि CWCआव PMBआव जोंनि कनफारेन्सआव बेखौ डिलिगेट सिटिंनि गेजेरजों बेखौ आजावनाय जाबाय। गतिके बिनि गेजेरजोंनो जों फैबाय थानाय सरकाराव जोङो इयुथ्सफोरनि थाखाय सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय बेखिनि थाखाखौ बाहायगोन, आइजोफोरनि थाखाय 50 कौटि थाखा बाहायगोन, दिनै सेनियर सिटिजेनफोरनि थाखाय बोसोराव 10 कौटि थाखा बाहायगोन, दिनै मोजां फरायसाफोरनि थाखाय दिनै बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायनि बेबस्था बेफोरखौ खालामनाय जागोन। डक्टर इन्जिनियार फरायनो बिटिसिनिफ्राय दिनै माने थाखा फैसा सहाय खालामनाय जागोन। दिनै बेबादिनो MA MPhil PhD डिग्री खालामनो थाखाय बिटिसिनिफ्राय दिनै रांखारि दिनै अनसुंथाइ हरनाय जागोन। बेबादि गोबांथार दिनैहाय माने माखासे पलिसिफोरखौ लानानै दोनखाबाय। बिनि थाखायनो आं गोरबो बिखाजों बिथां राजा बसुमतारी बिथांनो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बिथांनिसिम गिबियावनो जासिहरदों। दा थिग नोंथांमोना मिथिगौ जोंनि बिपिएफनि माखासे सापर्टारफोरखौ इउपिपिएल दोलोनि बा बिजेपि दोलोनि माखासे कर्मकर्ता माखासे सापर्टारफोरा माब्रैबा जोंनि बिपिएफ सापर्टारफोरखौ वार्कार्सफोरखौ बिथांमोना गावसोरनि दोलोआव जुगदान हैनो हागोन बिनि थाखाय माखासे सार्थ लबि देखायनानै माखासे प्रलबन होनानै माखासे बिथांमोननो माबा मोनसे लबि देखायनानै बिथांमोननो स्किम होगोन, बिथांमोननो थाखा फैसा होगोन होननानै बेबायदि खोथाजोंल' कमिटमेन्ट होफ्लानानै बिथांमोना जोंनि बिपिएफ सापर्टार बिथांमोनखौ इउपिपिएल दोलोआव बा बिजेपि दोलोआव लांनायनि खामानि बा खायदा कौशल बैफोरखौ बिथांमोना मावबाय थायो आरो मावबोगासिनो दङ। दा बेखायनो जाय बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव बा बिजेपि दोलोआव थांनो होननानै गावनि गोसोखौनो थिरांथा खालामदों बिथांमोना जाहाथे थाङा। मानोना इउपिपिएल दोलोआव खुनु फिउचार गैया। इउपिपिएल दोलोआ नों आं सोरखौबा बिथांमोना नायसंगोन, नोंनि खैफोद आफोदनि समाव नोंनो सहाय सुजुग होगोन बेबायदि जेबो गैया। बेखायनो जोंनि बिपिएफ सापर्टारफोरखौ आं गोरायै खावलायो नोंथांमोना माब्लाबाबो इउपिपिएल बा बिजेपि दोलोआव थांगोन होननानै नोंथांमोना थिरांथा खालामनो नाङा। जोंना बिपिएफआनो सैथो आरो बिपिएफ दोलोनि गेजेरजोंनो बिटिसिनि समग्र ओनसोलाव जों जौगासारनाय बिथिंखौ लाबोनो जोंहा बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना CWC मिटिंनि गेजेरजों माखासे बिथांमोननि जिथु बिजनफोर बै गासिबो बिजनफोरखौ जोंहा हाग्रामा महिलारि बिथांमोनानो बुंबोगासिनो दङ आरो गोदानै 2025 मायथाइ बेयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिथांमोनहा फिन बिटिसिआव सरकाराव जिरायफिनब्लानो बिपिएफ दोलोआ दिनै
इयुथ्सफोरखौ लानानै माबायदि जौगासार खालामनो, दिनै माखासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै बिटिसिआव माबायदि जौगासारनाय बिथिंजों खामानि मावलांनो, बेफोर गासैबो बिजनफोरखौ बिथांमोना दिनैनो थिरांथा खालामनानै बिथांमोना फोसावगासिनो दङ। बेखायनो जोंनि दोलोनि सापर्टारफोरा रावबो थांनो नाङा, सोरबा थांदोंब्लाबो फैफिननाया मोजां होननानै आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायो। मानोना दिनै जोंहा सोरबा लिडारफोर थांनायाव जोंहा जेबो अबजेक्सन गैया, मानोना लिडारफोरनि जों सासे सानैल' सोरबा लिडारफोरनि भटखौ जों बेसेन गोनां होननानै साना, नाथाय जोंना बेसेन गोसा भटआ जाय जोंनि जनसाधारन, जाय सादारन सुबुं, जाय जोङो खामला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा, जाय जोंनि माखासे लेबार श्रेणिनि भट्सफोर, जाय जोंनि साखरियाल, जाय जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेल भट्सफोर, बैफोरखौसो जोंनो नांगौ। सोरबा दैदेनगिरि बिथांमोननि भटआ जि बेसेन गोसाथार जों बेखौ माब्लाबाबो साना। आरो सोरबा लिडारफोर थांनायाव जोंहा बिपिएफ दोलो हिसाबै जेबो खहा जाया। दिनै खाम्फा थाङो थांथों, सोरबा चन्दन थाङो थांथों, हितेशआथ' ओरै बा ओरै बास्लायग्राखासो। बे हितेशखौथ' जों बुंनानै लाबानो गैया। हितेशआ मोनसे समाव गावनि बियानै राकेशनि सोमोन्दैनो मा जोंनो बायदि बायदि क्लु हरनानै बायदि बायदि माखासे बिनि सायाव प्रमानफोरखौ हरलायलायदोंमोन। बिथाङा गावखौनो बिपिएफ दोलोनि एकदम गोरा गागि सासे बिपिएफ दोलोखौ अनसायग्रा बायदि खोथा बुंदोंमोन। नाथाय थाङै थाङै नुबाय बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिएल दोलोआवसो हाबहैबाय। थांथों, हितेश बायदि थांनायाव जोंहा जेबो अबजेक्सन गैया। बिथाङा कामान्डार पस्ट मोनोनो लाथों, जायनि थाखाय बिथाङा नंबाबो नङाबाबो 3 मास जेल जानांदों, जायजों बिथांमोना साजाय जानानै 3 मास गाहाम जोबथेसालियाव थानांदों। बैफोरखौ बिथाङा दुखु दाहा, गोरबो बिखायाव दुखु दाहा लायासै नामा? बा जोङो खिथेर होखारनो साना, थेवब्लाबोथ' दुखु मोननाय थायो। आं नाङा फाङा मानो जोबथेसालियाव 3 दान आङो जोबथेसालियाव थानांखो, बैफोरखौथ' साननांगोन। बिपिएफ दोलोनि गेजेरजोंनो बिथांमोना गावखौ फसंथानानै, गावखौ गायसंनानै, बिपिएफ दोलोनि गेजेरजोंनो बिथाङा सासे राफोद दैदेनगिरि होननानै सिनायथिसो होनो हानांगौमोन। नाथाय जायजों थुनजलाय जानानै, जायजों फाव फान्दाय जानानै जोबथेसालियाव थानांनाय, बै दोलोआवनो बिथाङा आखाइ हमहैनाया बेसेबां लासिंसिं। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो बुंबाय थादों, खाम्फाया दिनै सोरबा आबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दिपेन बर', हनेन बसुमतारीमोनखौ लानानै बिथांमोनजों इउपिएलजों बिपिएफजों गोरोबनायनि थाखाय बिथांमोना सावरायनो थांदोंमोन। नाथाय बहा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ सावरायखो? खाम्फा बरगयारि बिथाङासो गावसो इउपिएल दोलोआव जुगदान जाहैबाय। मोनसे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा बिएलटिनिबो सासे राफोद दैदेनगिरिमोन आरो बिपिएफ दोलोखौ गावसोरनो गायसननानै बिटिसि ओनसोलाव बिथांमोना जौगासारनायनि हाबाफारि मावबोदोंमोन। आरो जाय बिथांमोना दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ पिआइएल केस होलायनाय, दिनै बेबायदि मानसि नेता जाय चन्दन ब्रह्म, जाय खाम्फा बरगयारि, बिथांमोनानो इउपिएल दोलोआव जुगदान जाहैदों। अब्ला बिटिआर एग्रिमेन्टखौ पिआइएल होलायग्रा बैसोरनो सोरबा प्रमद बर'आ बिथांमोननो सुबिदा होगोन नामा? दा खाम्फा बरगयारि हिसाबैथ' बिथाङा गावनि समस्थियावनो देरहाखाया, बिथांनि 14 नं चिरां दुवारावनो बिथाङा देरहाखाया। आरो दिनै बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै बिथाङा देरहानो हायाखैब्ला इउपिएल दोलोआव थानानै बिथाङा माबोरैहाय देरहाहैगोन? दिनै खाम्फाखौ इउपिएल दोलोनि सोरबा सापर्टारफोरा सिनायगोन नामा? बे सोरबा इउपिएल दोलोनि सापर्टारफोरनो माबा मोनसे होफेरदों नामा? बा सोरजोंबा माबा मोनसे मोजां जगाजग, मोजां कमिउनिकेसन बेफोरबायदि दं नामा? अब्ला बेबायदि गैयाब्ला बिथाङा बेयाव थांनानै बोरैहाय देरहाहैनो? बिथाङा बैसोरनि जानानै बोरै खामानि मावहैनो? आरो अत' बोसोर इउपिएलजों बिपिएफजों जानाखि क्लेसिं जालायो, बैफोराव हेंथा हेंथि खोथा बुंबोलायनायखौ सोरबा बावगोन नामा इउपिएल दोलोनि सापर्टारफोरा? दा बेखायनो जोङो गावनि दोलोखौ जोङो माब्लाबाबो नागारनानै थांनो नाङा। मानोना गावनियासो गावनि, गुबुना गुबुनखा। हाजारखि नोङो सानसे साननै गोरोबलाया मानो, मालाया रावबो नोंखौ अनसायखाया, जाहोखानायबो नङा। फर एग्जाम्पल, गंसे न'खरावनो माबायदि जायो? जों जेब्ला जोनोम जानानै जों जेब्ला उन्दै बैसो, उन्दै चाइल्डहुड लेभेलसिमल', बै लेभेलसिमल' जों अनलायो। जेब्ला जोङो देरनानै जोङो बैसोगोरा जायो, मेचुरिटि जायो, अब्ला जों हाबा जायो। हाबा जानायनि उनाव जों बिदाजों फंबायजों जों थाखा फैसायाव सहाय होलायनो हाया, जों बिमा बिफाजों थाखा फैसायाव सहाय होलायनो हाया। अब्ला दिनै न'खरसेयावनो जोङो बेबायदि जायोब्ला, अब्ला इउपिएलजों बिपिएफजों ओरै माने माब्लाबाबो गोरोबलायनो हाखायै मोनसे राजनितिक दोलो। बेवहाय नोङो बिपिएफनि न'खरनिफ्राय इउपिएल न'खराव थांबा नोंखौ गोरलैयै आजावना लागोन, बे माब्लाबाबो नङा।
बेखायनो आं बुंदों जोंनि BPF सापर्टारफोरा रावबो थांनो नाङा, दरखार गैया। फैबाय थानाय जिथु नैबे 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BPF दोलोआनो 100आव 100% बयबो बिजाथिफोरा देरहासार जानानै BPF दोलोआनो BTCआव सरकार खुंगोन। रावबो नोंथांमोना डाउट लानो नाङा। आरो जाय BPF दोलोनि माखासे वार्कार सापर्टार नोंथांमोना दिनै BJP दोलोआव, दिनै UPL दोलोआव थांदों, नोंथांमोनाबो गिदिंबोफिन। बे समाव आं बनरगाव समस्तिनि माखासे लाइमोनफोरखौबो बुंहरनो सानो, नंगौ नो डाउट राजिब बांगाल बा राजिब ब्रह्म बिथाङा सासे सुबुं अनसुला, बिथाङा सासे बयखौबो अनसायनो हाग्रा। अब्लाबो दिनै बिथाङा BJPआव थांदों होननानै नोंथांमोना BJPआव लैहोर लैहोर बारसोमलांगोन बे नङा। बेखायनो आं बुंनो सानदों, जाय BPF दोलोनि सापर्टार नोंथांमोन BPF दोलोआवनो फैफिन। नांगौब्ला राजिब ब्रह्मआ BJPआव थांदों नालाय, मालाय बेहा BJPनि वार्कार्सफोरखौ लानानै खामानि मावथों। जों बिनि खामानि मावनायाव जों अबजेक्सन होनो साना, जों खोथा फंसेबो बुंनो साना। नाथाय जोंनि BPFनि मानसिफोरखौ लांबाय थायोब्ला जों बेयाव सहायनानै थानो हाया। मानो? नोंहा BJPआव थांदों बाय, नोंहा BJPनि वार्कार्सफोरखौ लानानै खामानि माव। BPF दोलोनि मानसिफोरखौ नोंनि मानसि मोनब्लाबो नोङो ओजों ओजा बोबथिंबाय दाथा। जोंहा BTCखौ दाफामफिननायनि थाखाय जोंहा मावनो गोनां हाबा, मावनो गोनां खामानि दङ। बेखायनो आं राजिब ब्रह्म सार नोंथांखौबो जोंनि BPF दोलोनि मानसिफोरखौ लांबाय थानायखौ साबजानाय मोनाखै। नों BJPआव थांदों नालाय थां, जोंहा अबजेक्सन गैया। जोंनि मानसिखौ लांबाय थानो नाङा। स' बनरगाव समस्तिनि जाय सापर्टार, जाय BPF दोलोनि वार्कार्स नोंथांमोना BJPआव थांदों, UPLआव थांदों, नोंथांमोनाबो BTCखौ बासायनांगौनि सार्थआव, गावनि फिसा फिसौखौ जोङो माबा मोनसे मोजां प्लेटफर्म होलांनांगौनि सार्थआव नोंथांमोनहा गिदिंना फैफिननायनि गोनांथि दं होननानै आं सानो। स' थेंक इउ।